বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে। हो जाओ हाँ सब लोग। हमने 6000 KYC किया था तो मेरा बैंक अकाउंट खाली हो गया। नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नुखानानै आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदो। दिनैयो भिडिअ खालामला सानदोंमोन, नाथाय सानै साथाम मानसिफोरा आंनि WhatsAppआवहा अडिअ कल रेकर्ड सेन्ड खालामहरदो आंखौहाय। ओमफ्राय आं सानबाय मा नोंथांमोननिसिम बे कल रेकर्डखौ आङो शेयार खालामना होनोसै होननानै। आरो YBY नि फारसेनो बे कल रेकर्डिंआ आंहाबो देहाया थिग गैला। YBY आ इदि 6000 पे खालामनो होनायनिफ्रायनो, मानोना जोबोद आसा दंमोन बे फैसाखौ मोननानै माबा मोनसे मावनो हागोन बा माबा मोनसे खामानि मावगोन होननानै साननानै दंमोन, नाथाय फेलें जाजोब्बाय गासैबो। माने पेमेन्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना मोजाङै सानना नायदो पेमेन्ट खालामनाया पे खालामनाया मोजां जागोन ना जाया। आरो नोंथांमोननि एकाउन्टआव जुदि SBI बा इउक' बेंक बा फिन' बेंक बेफोराव जुदि जि एकाउन्टजों नोंथांमोना पे खालामनो नागिरदों बे एकाउन्टआव जुदि फैसा जुदि थायोबाथाय नोंथांमोननिखौ पुरा दानना लांजोबखागोन। मानोना आंनियाव जि कल रेकर्ड फैदों बे कल रेकर्डआवहा जेसेबां फैसा दंमोन एकाउन्टआवहा बिनि उनाव 6000 बिसोरो पे खालामबाय। ओमफ्राय गावसोरनि एकाउन्टआवहाय गोबां फैसा दंमोन, बेखौहाय बिसोर पुरा सिल खालामना लांजोबदों। नोंथांमोनाबो बी एलार्ट जा, मानोना नोंथांमोननियावबो बेफोरबायसा जानो हागौ। बा सोरहाबा एकाउन्टआव फैसा गैया, अनलि 6000ल' दं, इसोरनिखौ एख' खालामाखै। जायहा एकाउन्टआव अलरेडि फैसा दंखायोमोन गोबां फैसा, इसोरनिखौ माने खेबसे लागिनो सिल खालामजोबदों। बेफोरबायसा आं खोनानो मोन्दों। इनिखायनो नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायसा जाया होननानैहा। नोंथांमोना नटिस खालामदो ना, जोंफोरो डेलि ट्रेडिं खालामो, जोंफोरनि फैसाया बे YBY एकाउन्टआव थाहैयो। बेखौ बिसोरो दाननो हायोमोन, नाथाय बिसोरो उल्था जोंनि एकाउन्टनिफ्रायसो 6000 पे खालामनो होदों। मानि कारनाव? बिसोरथ' जोंनि एकाउन्ट जिथुनिखि YBY एपआवहा जोंनि फैसा माखाया जमा जादों बेखौबोथ' दाननो हायोमोन। मा कारनाव जोंनि एकाउन्टनिफ्राय पे खालामनो होदों बिसोरो? नोंथांमोना बेखौ नटिस खालामनो हादों ना? आंनि न'खरावबो YBY आव गासैबो हाबना दङमोन। आंनि बिनानाव, मादार, जोंना माहि, आमाइ, आनै सब हाबना दंजोबोमोन। बिसोरहाबो दिनहैयो YBY आव हाबनानैहा सब मारा थांजोब्बाय फैसा माखा। आरो माने गिनायबो थायो, जों पे खालामगोन, पे खालामनायनि उनाव मा जागोन बेफोरबायसा गिनायबो थायो। आरो 6000 पे खालामगोन, 15 डेजनि उनावसो उइथड्र खालामनो हागोन होन्दों बेखौहाय, बे 6000 फैसाखौहाय। आरो 12 तारिखआवसो उइथड्र खालामजागोन होननानै बुंदों। बेबा उइथड्र खालामजागोन ना जाया, बेबा मा खालामगोन, बेखौबो जोबोद सानथावना बाथ्रा। बेनिखायनो सोरहाबा जायहा एकाउन्टआव फैसा गैया बिसोरहा अनलि 6000ल' थानायफोरनिखौहाय दानना लाङाखै। जायहा एकाउन्टआव बुरजा फैसा दंमोन, 6000 पे खालामनानैबो लाख थाखा दंमोन, इसोरनिखाय पुरा सिल खालामना लांदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय। गुबुन जाथिफोरा जिकुनु एप फैबाबो बारसनलाबाया, जोंनि बर' मानसिया बारसनलाबायो। मानो YBY निफ्राय 6000 पे खालामनाय लोगो लोगोनो मा कारनाव दिनैयो दानना लांजोबखो? मानो एकाउन्टखौ सिल खालामनो मोनखो? मानो बिदि जाखो? दिनै मानो मानसि लिङै मिटिं खुंनाय मानसिफोरा दिनै मानो एख' खालामनो हायाखै? मानो बिसोरो KYC नि नामाव मानो 6000 पे खालामनो होखो बिसोरो? बेफोरखौ मानो बादा होनो हायाखै? दिनै गोनां मानसिफोरासो होनो हादों, बै गैयै मानसिफोरा बोरै होनो? मालायनिफ्राय लाथ'लायनानै बिसोरो हाबबाय माबा मोनसे मावनो हागोन बा माबा मोनसे बिजनेसफोर मावनो हागोन होननानै। दिनै बिसोरहा मा जागोन? अबेनिफ्राय मोनगोन बिसोरो? जाथियाथ' बारा गैखायामोन YBY आव, जोंनि बर' जाथियासो बांसिन दंमोन। जोंनि बर' जाथिया बुरबक बनायजाबाय YBY जों, बुरबक बनायनानै लुटि लांजोब्बाय। फार्स्टआव होबायबो, बुहुत होबाय, होआखै नङा, बुहुत फैसा होबाय, गारसोम होबाय YBY आ। खिन्थु लास्ट मुहुर्तआव जोंनि बर' मानसिफोरखौ बुरबक बनायनानै फैसा लुटिनानै लांजोब्बाय लोगोफोर। दाबो जुदि सोरबा फोथायनाय दंबाथाय नोंथांमोना नेबानो जाबाय, पे खालामबानो जाबाय। जायखिजाया एकाउन्टआव नोंथांमोना फैसा दोननाङा, अनलि 6000 एकाउन्टआव सोनानैहा बेखौहाय पे खालामबानो जाबाय। पे खालामनानै नोंथांमोना नायबानो जाबाय 12 तारिखआव उइथड्र जायो ना जाया। बेयावनो नोंथांमोना मिथिगोन फेक ना रियेल। बेखौहाय थगायजानायखाय बिराद साननाय दंमोन, बिराद ट्रास्ट दंमोन YBY नि सायाव आंहा।
मानोना आं मियासो भिडिअ बनायदों मानसिफोरा बहुत बायदिसिना बुखिनायखाय आङो YBY खौहाय सापर्ट खालामनानै आं बुंदोंमोन खिन्थु दिनहि जे बिदि जाना होगोन होननानै आङो सानाखैमोन मालाबाबो जोबोद दुखु मोनबाय गोसोआवहा उन्दुनो ओंखाराखै ओंखाम जानो ओंखाराखै सोरहा जाया जानांगौ जाखो इमान खस्थ'यै 10,000 फैसा जाया लोङा बेयावहा बे एपआवहा सोनानै दोनबाय बिनि उनावहा इमान बुरजा बारायबाय 50,000 60,000 80,000 इदि बारायनायनि उनाव जुदि दानजालाङोबा सोर ओंखाम उखैनो सोर उन्दुनो ओंखारनो आंहाथ' देहाया पुरा गाज्रि दायो माने आङो साननानैनो मा जालांखो होननानै सानबाय माने सिमाङावसो नुबाय YBY नि फैसाखौहाय सिमाङावसो नुबाय खिन्थु बिनि सिगाङाव मावनाय हाबनाय मानसिफोरा बहुत खामायग'नो हाबाय दे खिन्थु दायो आङो सिमांसो नुबाय आरो YBY नि फैसाखौ नुनानै सिमांसो नुबाय आङो आंनि भिडिअनि गेजेरजों বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6,000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে आंनि खामानिया हो जाओ हाँ सब लोग हमने 6,000 KYC किया था तो मेरा बैंक अकाउंट खाली हो गया केयरफुल हो जाओ दे मेरा ऑफिस में एक स्टाफ है उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया बोले पर 0 अमाउंट हो गया बोला है किसने बोला था पैसा डालने के लिए आपको किसने बोला था ये है मेरा ग्रुप का मेंबर लोग ये KYC के लिए हम 6,000 डाल के देखा फिर भी ओपन नहीं हो रहा है तो हम मेरा रिजल्ट आने का बाद में आप लोग को सजेशन हम क्या करना है क्या नहीं करना है हम बताएगा अभी उसको हार बारा के कुछ भी मत करो और ट्रेडिंग भी नहीं हो रहा है ट्रेडिंग ये अभी नहीं हो रहा है ये 12 बजे से लेके रात का 12 बजे तक है बीच में ट्रेडिंग हो रहा है कि नहीं हो रहा है वो चेक कर लो अगर नहीं हो रहा है तो ऐसे रहने दो अगर हो रहा है तो मैसेज में ये ग्रुप में भेजो ट्रेडिंग हो रहा है बोल के अगर नहीं हो रहा है तो ऐसे रखो अगर मेरा जो हम अभी KYC हम 6,000 डाल के देखा क्योंकि डाल के नहीं देखने से भी हम लोग को पता नहीं चलेगा इसलिए हम लॉस होने से बोल के मेरा हम KYC में हम ये 6,000 डाल के देखा है उसका रिजल्ट जो आएगा हम आप लोग को बताएगा क्या करना है वो बताएगा वो 11 ये अगस्त तक इसका ये टाइम है उसका आगे अगर 24 आवर्स में रिजल्ट आता है तो हम सबको ये ग्रुप में बता देगा বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6,000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেণ্টৰ পইচা আছিলে हो जाओ हाँ सब लोग हमने